आं जोबोद गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों। दिनै प्रथम आं बिटिसि बिसायख'थि गेलेनो थाखाय आं नमिनेशन पेपारखौ दिनै डिसि अफिसाव साबमिट खालामबाय आरो दिनै बे नमिनेशन पेपार होनो फैनायाव जाबायदि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोबाय बे मोनसे प्रमान जे देरहासार जाथारगोन आरो जोंखौ खोथा होदों जों जुदि देरहासार जायोब्ला जोङो जिखिनि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ सुफुंनो थाखाय जों नाजागोन आरो सिगाङाव जेरैहाय हाग्रामा महिला दैदेननायाव बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानाय खामानि मावदोंमोन गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे खौसेथिखौ लाबोदोंमोन बेबायदिनो जों फैबाय थानाय समाव जिखिनि जौगानाय खामानि मावनो दङ बेखौ मावगोन आरो जोंनि गेजेराव गोजोन मोनसे थासारि जों लाबोगोन बिनि अनगायैबो जोंहा मोनबा जोङो मोनसे माबा होदों गेरेन्टि होदों जेरैहाय रायजो राजानो हा हु होनाय जों बेखौबो खालामगोन जोंहा आनएमप्लय इयुथफोर बहुत दङ बिथांमोननि संस्थाफोरनि थाखायबो जोङो बोसोराव 100 कोटी थाखा जों बाजेटाव लाखिगोन महिला सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखायबो जों खामानि मावगोन स्ट्रीट भेन्डर जायखौ बुङो लामा जिङाव दखान होनाय बाजाराव दखान होनाय बिथांमोननोबो जों रां अनसुंथाइ होगोन बेनि अनगायैबो जोंहा बोराय बुरै मानसिफोरनोबो जोङो बृद्ध पेन्सन होनायनि जों मोनसे हिदानथ' लादों आरो बेबायदिनो जोङो खामानि मावलांनो जों हिदानथ' लादों आरो दिनैनि तारिखाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी जेबो फेक्टर नंलिया दिनै रायजो राजाफोरा बेखौ सिनायनो बाखि गैलिया दा बेखायनो गामियावनो हाबनो हायाखैना बियो बोरै देरहागोन बेलाय बेथ' 3 नम्बरावबो थागोन ना थाया माहाथ' सन्देह दङ जेरावबो हाबनो हाया बियो दा सेस्था खालामदों थाखा फैसाजों बायनो थाखाय खारन बे 5 बोसोराव थाखा फैसासो खामायदों मोनसेबोथ' मोजां खामानि मावनो हायाखै दिनैनि तारिखाव बिथाङा देखायनो हाया नैबे लामाखौ आं मावनायमोन ओरैनानै माबा गामिनि फिसा लामा मावनो हागौ सेन्ट गेबेल गारदों मोनसेबो पार्मानेन्ट खामानि मावाखै बिथांमोना बे माखौ लानानै बाथ्रा बुंनाय बेलाय मा इसुखौ लानानै रायजो राजानो थांनो बेलाय हाया बियो दा बेखायनो फिसा फिसौ माहाबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रायजो राजाफोरनो मन्दिरफ्राव फैसा होलाबायदों महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो माहाबा सियार टेबोल रानलाबायदोंमोन प्रेसार कुकार रानलाबायदोंमोन रायजोखौ बिदि थगायनो हायो दिनैनि तारिखाव रायजो राजा बुजिखाबाय आरो लागोन बिथांमोननिफ्राय खिन्थु भोट होनाय नङा मानो होनब्ला बे 5 बोसोराव बिथाङा रावजोंबो देखा जाया सोरबा लोगो हमथांबा रायलाया रावखौबो हेल्प खालामा दुखिया मानसिफोरखौ दा बेखौ सोर भोट होनो खामानिथ' मावखायाखैयानो गावनि सार्थनि थाखायसो बिथाङा खामानि मावनाय आरो बेखायनो बिथांनि सायाव बिसासा गैखाला बिथाङा भोट मोनखाया एसे एनै मोननो हागौ 2-3 हाजार गावनि माखासे जायफोरा बिनिफ्राय टिका मोननाय बिथांमोना होनो हागौ खिन्थु रायजो हिसाबै रायजोनिफ्राय भोट मोना बिजेपिया माने सेकेन्ड पजिशनाव फैगोन बिजेपिया खिन्थु कन्टेस्ट नङा बियो मानो होनब्ला बिजेपिनि बिजाथियाबो बिराद थाखा फैसा दङ जों खोनानाय मथा बेहा देहानि गोबां असुख रायजो राजाफ्रा मिथिखाबायना हागोन ना हाया बे मावनो दानिया रायजो राजाफ्रा मोनसे आसा खालामो गावआ बासिगोन प्रतिनिधि बे प्रतिनिधिया जुदि एसेबो बाथ्रा जुदि बुंनो हायाब्ला खामानि मावनो हायाब्ला देरहानानै मा खालामनो बेलाय बेखौ बुजिजोबो ना गोरों जाजोब्बाय रायजो राजाफ्रा उपयुक्त माने बिजाथि नागिरो दानिया खामानि मावनो हानाय दा जुदि एसेबां देहा असुख थानाय मानसिखौ होयोब्ला भबिष्यत मा जागोन बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथिखागौ ना आंथ' दुखु मोनदों बिथाङा आसलते आं बुंबाथ' गाज्रि जागोन गिनासो बुंदोंलै बियो होनना बुंगोन खिन्थु एसेबां थाखा फैसा दं गथ' गथाय दं बिथाङा एसेबां देहा असुख बेखौ लानानै बिथाङा गेलेनो नागिरदों इसोरा गाज्रि दा खालामथों मोजां मोजां थांथों समफोरा खिन्थु बिथाङाबो देरहाया नोंथाङा जेरैबायदि गबिन्द बसुमतारी बुंदों बिथाङाबो नोंथांनि हेंथायै बुंदों जे 20 बोसोर गोहोआव थानाय समाव बिथाङा जेबो मावनो हायाखिसै बे जाम्बा नुवाखै बियो मा मावदों उदालगुरि टाउनावलाय बे लामाखौ नुवाखै खालामना बुंदों दैनि जगान मन्थ्रि जानानै दै लोंहोनो हायाखै सा ओनसोलाव दै स्किमफोरखौ नुवाखै बियो माबा मोनसे पाम्प गाज्रि जानायखौ मानोथो मोनसेबो खालामना होनो हायासैलाय 5 बोसोरावलाय भैरबकुन्द समस्तियाव लोंनाय दै गैयामोन आं जेब्ला प्रथम एमएलए जायो बिथांमोना दै बिब्ला दै होनो हायामोन आरो बुंखायोमोन सारा जों लोंनाय दैखौ लोंनो हानाय नङा ओरैबायदि गाज्रि दै लोङोमोन दाथ' बेफोर जाजोब्बायना मा हायाखै होनना बुंदों गामि गामि स्किम जाजोब्बाय रायजो राजा बुंगोन ना बे मालाबाथ' मेसिनारि बुस्थु ना गाज्रि जायो बेखौ रिपेयारिं खालामनांगौ माथो मोनसेबो रिपेयारिं खालामनो हाया बेलाय मानो मावाखै गावालाय बबे स्किमखौ मावदों बेलाय देखायथोंलाय आंथ' चेलेन्ज खालामगोन बबे मोनसे स्किमखौ गबिन्द बसुमतारी मावदों देखायथोंलाय बियो आं चेलेन्ज खालामगोन आं सेंसन खालामबोनाय गासै स्किम बियो जै आं जेनबाय बिनि उनाव मोनसेबो गोदान स्किम मावनो हायाखै बिसोरो
जि गाज्रि जाना दं बे गाज्रि जानानै दं आंथ' गिदिंबाय थादोंना रायजो राजानि गेजेराव जोंनियावथ' पाम्पफोरा गाज्रि जालाबाय थायो भल्टेजआ खम डाउन जायो माने आप डाउन जायो बेनिखाय पाम्पफोरा एसे थाब थाब गाज्रि जायो बेफोर गाज्रि जानायखौ बनायना होनो हायाखै मोनसेबो रायजो राजाफ्रा लोंनायनि दैनि थाखाय हाहाकार जादों आंखौथ' आसा खालामगासिनो दं माला जोंनि एमसिएलए जाना फैयो माला जोंनि एमएलए जाना फैयो सार थाबासो जोंहा बिराद थाब थाब समस्या जायोमोन माबा मोनसे नांगौबानो थाब थाब मोनोमोन ओरैनो बुंगासिनो दंना थांथोंलाय बियो रायजोफोरनियाव बुंहैथोंलाय बेखौ हायोब्ला मानो हायाखै गामियाव हाबनोलाय बेलाय माखौ गिदों बेलाय जानला मानला बखिलाबायदो गेलेगोन गावआलाय जायाखैफा गावआथ' डिपुटि चिफमोन एमएलएखौबो लाखिबाय मोननै बिबान लानानै बे जे खामानि मावनो हायाखै बेखौथ' प्रमान जाबायना एमएलए हिसाबै हायाखै दे डिपुटि चिफ हिसाबै बिराद क्षमता मोनदोंमोन बियो मानो मोनसेबो मोजां लामा बानायनो हायाखै मानो मोनसेबो दालां बानायनो हायाखै मानो मोनसेबो स्कुलल' मोजां मोननो हायासै बेलाय बेसोना रायजोफ्राथ' सोंगासिनो दं सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनना बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन होनना बुंदों सोरनो होखो बुंदोंलाय हायोब्ला दा बेनो प्रमान आरो बिथाङा इतिमধ্যे भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ रिजेक्ट खालामखाबाय बिथाङा जेनखागोन थार्ड फर्थ पजिशनावसो थागोन बियो एबारनि बिसायख'थिया जोबोद नायथावना जागोन जेराव बारग' मन्त्रि डिपुटि चिफ आरो माने खाका कोटिपति भैरबकुन्द समस्तिया बयबो बुंदों बिराद नायथावना जागोन होनना बुंदों आरो बे नायथावना समस्तियाव आं जिहेतु सासे बिजाथि आंहाथ' पुरा आसा दं रायजो राजाफ्रा आंजों दं रायजो राजाफ्रा आंजों दंखाय आङो एसे दुगाहे बुंनो हादों आरो माने दा आं जेरावनो थांदों ओरैबायदि लोब लोब रायजो राजा फैगासिनो दं आरो ओरैबायदि जइन जागासिनो दं दैलि 200-300 मानसि जोंनि सुबुंफोर बिजेपिनिफ्राय इउपिपिनिफ्राय जइन जागासिनो दं आरो अब्लानिया जों बोरै देरहाया होनना बुंनो जों देरहासार जाथारगोन आरो देरहानो खम भोटाव देरहानाय बुरजा भोटाव जों देरहागोन आरो दाम्पार गारियाथ' खारबाय थागोन बिसोर खारबाय थादों माथो जेबो गोहोम गैलिया बिसोरखौथ' मिथिखाजोब्बायना सोर गेलेहोदों बेखौ बुजिनो बाखि गैलिया देरहानायनि थाखाय गेलेयाखै फेजेननोसो गेलेदोंना रायजो राजाफ्रा इतिमধ্যे स्पष्टखा रायजो राजाफ्रा गोरोंखा बुजिनो गोरोंखा दिनैनि तारिखाव रावबो जाम्बा जाम्बि गैलिया बिसोर जे देरहानो गेलेयाखै बे एकदम स्पष्ट क्लियार जाखाबाय सोरखौबा देरहानो होनोसो बिथांमोना गेलेदों बे एकदम स्पष्टखा थगायनो हाया रायजो राजाखौ गोदोनि इलेक्सनफ्रा आलदामोन एबारनि इलेक्सना बिराद माने आलदा जोंहा बिटिसिखौ बासायथारनांगौ बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै बिटिसिखौ जों आन्दलन खालामनो मोननाय गतिके बे सनानि बिटिसिखौ जोङो बासायनो थाखाय दिनैनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा साग्रिद जाखाबाय खालि इलेक्सनखौसो नेबाय थादो इलेक्सन फैबानोखि इलेक्सननि उनाव हाग्रामा महिलारिया बिटिसि चिफ जाखाबाय एकदम खोथा